थाइनैल' हाबाय आं गोखैद्राय जायो नालाय ओंखायनो थाइनैखौनो सेरनोसै आङो। हनै जामाय अन्थाव बन्द गोनां जायो अन्थाव गरम जाबाय मामा गरम जायाबा अन्थाव जि रोगादों बेबो थ' निमु सरबा लोंसै। हेल' एभरिवान वेलकाम बेक टु माय इउटुब चेनेल। आंनि चेनेलावहाय आरोबाव फिन खेबसे बरायबाय लोगोफोर। ओमफ्राय आङो दिनै खामानि मावदों आरोना न'आवहाय बन रोगागासिनो बारियावहाय आरो सिगुन बारियावहाय बन रोगागासिनो दानबायमोन आरो खावसे सिगुन बारिखौहाय दानबाय। आमाइमोनहानि जोंहा बायनानै दोनखादोंमोन ना 28 दालजों बायदोंमोन आरो ओमफ्राय बेयाव जोंहा फांनैल' दानदों। ओमफ्राय दाननानै इनि सिगुन दालाइफोरखौहाय दङ नालाय बेखौहाय रोगाफैदों आरो जोङो। ओमफ्राय बे सिगुन बारिनिफ्राय बैयाव लांनांदों आरो बै नुहुरनाया बेयाव लांनांदों आरो माबा कालबार दङ नालाय बेयाव दै दङ ओमफ्राय लाबोनो हाया खस्थ' नालाय इसिम रोगानानै हैनांदों आरो जों मामाजों आंजों। ओमफ्राय हाजिराबो दङ आमाइ जायो आरोना न'निनो बे आमाइखौहाय हाजिरा लादों। बे आमायाबो रोगादों जोंबो रोगादों दा बेसिम रोगानानै हैगासिनो आरो बिराद मेंबाय लोगोफोर खस्थ'थार। सान्दुङाबो नाय जा गोसा सान्दुङानो दुंगासिनो गोसानो बालायलाय लांबाय। ओमफ्राय बाबालाय मा जानो न' लोगोफोर। ओमफ्राय आं रोगाबाय थानोसै आरो देखायना होनि लोगोफोर र'। नाय लोगोफोर थानायफोरा। ओमफ्राय ओइथिंबो दङ एसे ओइ खर'आवहाय दङ बिथिंखौहाय आधा रोगाजोबखांबाय। बिथिं दानाखै आरो खावसे दंबावो बेफोरो आमाइमोनहानि। ओमफ्राय नैबे गेजेरनिखौ दानजोब्बाय। ओमफ्राय बै खर'निया जोंहा फांनैल' दानबाय आरो। ओमफ्राय आमाइलाहा दाननायखौहाय बनखौ दालाइखौ लाङानैसो ओमफ्राय जोंहा बायनानै लाबाय आरो। ओमफ्राय बेखौनो रोगागासिनो लोगोफोर। सान्दुङा जि गोसा मेंलायलायलांबाय। रोगानोसै दसे लोगोफोर। नै बेबायदि बनखौहाय रोगानो नागिरदों। आयौ मोनसे लांनोसै बे गिदिरद्राय ना मोननै मोनथाम लांनो हानाय नंला। नै लोगोफोर जानजियावहाय आङो थेबनानै लानांदों। जानजियावहाय बोखांदों आरो नै दुखु खान्दुङाव बन रोगानांनायनि दुखु जादों आयो। ओमफ्राय बे बिफां सिङाव थाबा जि मोजां बार बारोना ओरैबायदि बार मोजां बारो जबाथाय न'आव थांनो बायो आरो दा सिखारना थांनो बायो। दसे जिरायदो र' मेंनानै लोगोफोर। बेखौहाय आं मोनसेल' लाबाय एसे फिसाखौहाय मोनथाम लादोंमोन। दायो नै मोनसेल' लानोसै हाला सिङा साजोब्बाय नालाय। ओमफ्राय आं रोगाबाय थानोसै लोगो। नाय लोगोफोर बिलाइफोरबो दंजोबो फिसा बेफोराव दायो रोगागोन। गिदिरखौ रोगाग्रोदो आरो जों लोगोफोर। लांदां जाजोब्बाय गेजेराव लांदां। ओमफ्राय ओइथिं खर' दङ ओमफ्राय लांदाङाव गैला। ओमफ्राय बे खर'आव दङ आरो गरमा दै लोंदाङो दै गांजोब्बाय। फागुना जेबोला नै लोगोफोर दैयाव खेराखौहाय मानि थाखाय लाबोआखै नै बेनि थाखाय लाबोआखै लोगोफोर।
दैबो दङ ओमफ्राय कालबाराबो एसे बायनाय आमाया रोगागासिनो थेलायाव ना आमाय आयु मेंबाय नै आमाया दा थेलायाव लांगासिनो जोंहानियावहाय ओमफ्राय दा आं थांफिनसै रोगानो देलाय मामायाव दसे जिरायनानै दङ बैखिनावहाय सान्दुङा दिनै डेन्जार नै जों दायो निम सरबत लोंनानै लानोसै गरमनि ना आमाय आमायनो हरनोसै आं जोंहाय मबाइल हमनो हानाय नंला खस्थ' जायो नालाय ओमफ्राय बनाबो गिदिर गिदिरथार ओंखायनो आङो भिडिअखौहाय बेसिमनो दोनथ'नाय जानोसै स' लोगोफोर जायफोरा आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामाखै जायफोरा गोदानै नायदों प्लिज अन्नानै आंनि चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनानै होदो सिङाव थानाय बेल आइकनखौबो थुनानै अल खालामनानै हो जाहाथे नोंथांमोननाव थाब थाब मोनहैयो आरो लोगोफोर बयबो नायबानो जाबाय आंनि भिडिअखौहाय आंना भिडिअआनो भिउसआनो फैथ्रा लोगोफोरा नाया नालाय ओंखायनो भिउस फैया स' लोगोफोर जाबाबो जायाबाबो एसे नायनानै होदो लोगोफोर बर'जों बर' सापर्ट खालामनानै होदो आंखौबो स' लोगोफोर दिनैनि भिडिअखौ बेसिमनो दोनथ'नाय जानोसै ना लोगोफोर नेक्स्ट भिडिअ मोनफैसिगोन स' लोगोफोर बाय बाय